साम'खौ फ्राय खालामना लाग्रोदो आब'आ बानायगासिनो आलासि फैगोन जोंहा थेवबो आलासि फैबालै इखो जोंहा न'आव जागोन आलासिनि दाउ दोङो अमा दोङो मा दोङो ना दोङो बारनांगोन दे एवनो हाथुमसै दे हाथुमसै दे एवनो हाथुमसै दे हाथुमसै जोंहा स्टर रुमावनो बानायदो दिनै इयाव बाहेराव सङोमोन बार फायसिनायखाय भितराव संदो आरो Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, नोंथांमोना माबोरै दं? I hope गासिबो मोजाङैनो दङ आंबो बरिया मोजाङैनो दङ So दिनै जोंहा न'निफ्राय आलासि फैनायदों माने आंनि खुरा फैनायदों फार्स्ट टाइम खुरा फैगोन ओमफ्राय खुरानि लोगो खानै फैगोन बिसोर फैनायदों ओंखायनो संनायनि लाहार फाहार खालामगासिनो दायो आं पियास लेमनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोंनि माने धुनिया बार आठ मंगला आरो नोंसोरनिथिंबा मा बुङो जोंनिया धुनिया बार होनो आरो आठ मंगला होनो ओमफ्राय आरो नोंसोरनिथिं मा बुङो आंनो खिथाबानो जाबाय स' जोंनिया बेखौ सेफायाखैमोन नालाय स' बिनि जोंहा डेट लाबाय आरोना बेखौनो माने सिथि होनो फैनायदों आरोना खुराया फार्स्ट सिथिखौ दरा लानो होयो नालाय बेनिखायनो फैनायदों आरो नोंसोरनिया बिदि नंगौ नङा आंनो कमेन्ट खालामना खिथाबानो जाबाय माने दरा खैनानि न'आव फार्स्ट सिथिफोरखौ होयो आरोना खैना लाहाबो दरानो होयो दरा लाहाबो खैना लानो होयो आरोना नोंसोरनिया बिदि नंगौ नङा आंनो खिथाबानो जाबाय सबनियाबो बेलेग बेलेग थायो नालाय मानसिफोरा आंखौ बेखौनो माने मा हासानियाव माबा बेफोरबायदि बुंबाय थादो स' बुंनानै मा लाब जोंनिया दा जोंनिथिं बिनो सोलियो नालाय बेखायनो जोंनिथिं बेनो जादो ओमफ्राय बेयाव बाथौनि खालामदों आरोना बर'नि आर'ज गाबदो बिदि खालामदों आरोना जोंनि हाबाखौ स' जि जायगायाव जेरै नियम सलायो बिदिनो जायोना ओमफ्राय साम' होनबाय आं साम' संनायखौ देखायनो नंदोंमोन देखायनोनो मोनदिया जोंनिया दिनै टाइमफोरानो मिलायदों आथुर जाबाय माने सबाइदो सरि दालिदो साम'दो संदो ओमफ्राय अमा संगोन ओमफ्राय मा दङ ना दङ लकेल दाउ दङ आं दा लकेल दाउखौ बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय नैथिं दालि संगासिनो दालिया आलासिफोरनि थाखाय सोरबा इसोर जुदि साम' जाया स' साम' जायाबा दालिखौनो होनांगोन ना बेखायनो दालिबो संदो आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो बिदिनो स्टार्ट खालामबाय दिनै बिदि मोजाङै स्टार्ट खालामनो हाला नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम जि हायो आङो देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैदों साबस्क्राइब खालाम आरो आंनि माने सोरबा सोंबायदोंमोन ना बिदिनो आङो एन्सारफोरखौ बिदिनो मोनसे खिथालांबाय थागोन ओमफ्राय सोरबा सोंदोंमोन सोरबा आंनि न'आ मु होननानै आंनि जोनोम साना मु होननानै आंनि जोनोम साना रङिया जोंनि गामिखौ खावरुपारा होनो आरोना बिनि आङो ओमफ्राय आं दा हाबा जाफैनाया खुरुपेटा जोंनि गामिया बेवहाय हाबा जाफैदों आङो दायो नालाय था आरो मोनसे एन्सार होलांबाय थागोन दे आं जिखौ गोसोआव दोङो बेफोरखौ बुंबाय थागोन आरोना ओमफ्राय सोरबा बुंबाय थादों आंनो समायथाराखैनो बेलेगसो डिजार्भ खालामोनो जागुमिया नोंसोरो मा नुदों मा बुंबाय थादो आं जेबो बुंनो इन्टारेस्ट गैया स' दायो आङो लकेल चिकेनखौ बानायनो नागिरदों ओमफ्राय पियासखौ ओमफ्राय खाथिया हाइजें सामब्राम देगासिनो मा होनना बुङो आङो नोंसोरनि गामिखौ भबानिपुरसो होनफ्लांदों बगेमारिसो ना सरि माने आङो गामिखौ भबानिपुर बगेमारिखौनो भबानिपुर होननानै बुंफ्लांदो स' जोंनिया गामिया बगेमारि ना आचेसे बोलो सिदौगोन बुङाबो बगेमारि बाइक ग्रेभि बानायनानै अमाया फ्राय जागोन ना मा? सायाव होजोबनांगौ
Hujuk. Para dalam sini. Bara जाबा आब'नो होगोन अमायाव होदो दायो इयो ओमफ्राय बे समाय फ्राय खालामनानै लकेल दाउखौ होगोन ओमफ्राय इयाव स्ट'रुमाव आब'आ अमाखौ बानायनो सानो ओमफ्राय नाखौबो बानायो नाखौ बिलाइजों ना बानायगोन ओमफ्राय अमाया फ्राय आब' बानायनायखौ देखायनो अमाखौ नोंसोर मा खालामदो Halo. Halo Halo geran. Halo Halo माबा haloआ हाबानिया नुवाखै हाबानिया इखिनियानो दोङो आरो ओमफ्राय गैला ना गैलानिफ्राय फोरानलायनोसै ओमफ्राय इथिं अमा बानायगासिनो अमा फ्राय ओमफ्राय नाखौ बिलाइजों संगोनबा आंनिया पियासा खामगोन खारगोन सुटि साहा सुटि फैना दोङो इयाव सुटिखौ देखायाखैमोन आं हा ओइ नाङा माबाखौ अरखौ बाय फिसा खामगोन सुटि नोंखौ नुवाखै नों इयावनो दोङो उनि जा सुटिया फैना दोङो आलासि जानो दाख्लै लाना फैदो इखौ ना नोंखौ दांथ'आ आं नोंखौ दांथ'आ दे थाथ' सुटि हाय होनना बुं नोंखौ बहुद दिन नुवाखैना हाय होनना बुं दे सना आंनि सना थाथ' ये खाननै जाफैबाय इयाव फैनाया आं लाना फैदोंमोन इखौ खामबाय नामालै जाबाय दे इमान गुन्दै खालामलाय नाङा जोंनिया लकेल दाउआ अलमस्ट जाबायानो नै अलमस्ट जाबायानो फ्राय जाबाय ओमफ्राय दायो दैखौ होनानै गोदौ होबानो मोनसिगोन लकेल दाउसो नालाय दैखौ बुरजा होनानै दसे कापाव माबानांगोन बयल खालामनांगोन बेनिफ्रायसो जागोन नङाबा लकेल दाउआ मोना जायो गारा जायोना बेयाव आं जास्ट हाइजें सामब्राम पियाज ओमफ्राय जिरा ओमफ्राय ब्लेक पेपारखौ होआखै जिरा होदो गरम मस्ला होदो ओमफ्राय नै ब्लेक पेपारखौ दासो होदो दसेनो आलासिफोराबो मोनफैसिगोनानो माने मोनफैथ'वा एसे कापाव लांबावगोन आरो आधा घन्टासो लाबावगोन दसेनो दैखौ होसिगोन जोंनिया अमायाबो मोनबाय दसे फ्राय खालामबावबानो जासिगोन ओमफ्राय इथिं आरो बाबा दायदो हालदै साफा खालामगासिनो बाबा वीडियो तू क्या कर रहा है हैं क्या देख रहा है डायनासोर देख रहा है तू डायनासोर देख रहा है दिनैया आङो दाउ दै होबाय ओमफ्राय इखै साहा बानायगासिनो बाबाया साहा लोङोनो ओमफ्राय नैया आब'आ अमा संनाया जाबाय ओमफ्राय खासेनो साखिनायनो होनो लाना थांनो नागिरदों र' संख्रि नांदों नाङाखै मागोन जादो साखिनायनो टिभि नायगासिनो अमा साखिनाय मागोन जादो सुटि नोंनो कालागानखौ हैनो सख'ना नाखिसा मारे
Nang do. Mondro mo na kima jay. Ha? Dah suci kalangan gede nang. Manu oma jan bid nama. Hah? Oma sakinen bido. Oma sakinen bid nung. Oma sakinen bido. Mama sak. Nơi oma nơi. Liu sự. Idir ko. Dekh này. नहीं या खाना है बाटी लेके आओ तू क्या खाएगा ऑयल खाएगा कि क्या खाएगा क्या खाना है बोलो इसे दुगिया की डाबू ना इसे दुगिया की हाँ तो बोलो ना क्या चुपचाप है बड़े मलो जाइए ना मेजम स्पाई बनाते Dabu video. कितना टाइम वीडियो बनेगा? वीडियो बनाता ही रहूँगा ये लो खाओ कैसा हुआ बताना ठीक है किसने बनाया तेरी मम्मी ने बनाया Jwngha Jabai looking dawa Aja bikin aku nanti. Aja bikin aku nanti. हो गया रेडी हो गया बिलाई दे ना दे उन्हें करने बिलाई से उन्हें लग रहा है पन्ने आओ दे बिलाई दे आपका बिलाई से उन्हें लग रहा है ना से क्या रे बबुआ Ini baru menkasih nak ni kalau nak oh kemana tu mana orang क्या साइड कहाँ जाना है तेरे को कहाँ यहाँ पर तेरा डर दिखाओ तेरा डर दिखाओ Alashi pura menfilm jinnya kuria suci sini tu sini ke ini molan siak oh saling lo begini saja aja tuh Hey, hari kita lo. Asudi, iya, tahu kau ni ha? tuh so Kerja ya? Jaya? Kerja ya nama. Maaf tu. Maaf ba? Ay, mau apa be? Berapa ray kerja? Ini yang kerja sih ada ni sen. Maaf ya? Ini. Ay, itu kurna maya. Abu? Ini tu kurna ma? Ayo? Oh. Ini tu kur? Masa? Oh. Ay, bisa. Maaf ya? Macam. Ayo, bi maaf ya? Boleh? Baba kota. Ay, bi maaf ya? Ibe? Baba kota. Baba mesti ke mana? Baba mesti kena? Sumirong. Makanya bam dah suci ni. Oh, di sana kau mai. Wah, ini maaf tak? Hai kau ibar.
Hai, Dibya Khakhlary, hai. Ada ibi maaf saya ibi. Ditukur gede ya? Itu ki. Itu ditukur noy. Hah? Hah? Tipras? Oh ini, mana sedih ya? Itu Rudrakhor. Rudraks. Oh itu. Drugs. Rudrakhor. Ikut saya bawa. Saya. ঠান্ডার জন্য ঘুরে না Saya. Apa? Mau tuh cuma balik. কি খবর কি খবর Relay. Yo, komen aja nih. না খবর English medium. Oh, English medium. How are you? How are you? How are you? Tuh. Kancam mana babu? Babu Relay. Nih, nah kajian ini men, ini pang ini mana be, bisa nolong mana? Iya, jauh yang tu. Lagi bodoh kan tuh. Ini barang mahal ya? Epiak kaki ulah boleh? Baru mahal lagi itu. Barang mahal na? Oh. Lagi kaki tuh nih bodoh ini. Hah? Itu original tuh. Itu kuru tuh. Tuh. গাহৰি দালি লোকেল চিকেন মাছ হাঁহটো ইমান আইটেম বনাইছো মানে খাব মানে কি খাম ইমান টেষ্ট হৈছে মানে মই অকলে বনোৱা নাই বাইদেউ বনাইছে একেলগে মাছে খাম নে মাংসই খাম কিমান দিন বাবা মই বেদৰ যায়াখै সামুদন যাদে আলাসিরা সামু যায়াসै মজা যে মজা দেখা Để sụp này kì sụp này kì thả vào bùa à vậy cô vậy vả để cái đó là cái nứng mình chỉ lúc mình giật đó थांनो खारबाय आलासिफोरा ओमफ्राय जों हालदै हरफानायदो हालदै लांनायदो थांसिगोन डिजाइनखौ नायदो मोजां नुदो सिथिनि डेटखौ खिथादो दे जोंनि माबा रिसेपसननि डेटखौ 8 मंगलानि 12 मार्च दाउफोरा मुवा सिथि रानबोहैगोन आरो बेलेग जायगायाव थांबावगोन बिसोरो जोंहानो होबाय जोंनिफ्राय थांसिगोन दे बाय बाय थां बाय बाय Hotel lanang juga. Kami kencang melarang. Tang. Suci tang bay kure tang bay. Ih, mini tu nama neng sana. Tuh Jwngha kamsain kamsain. Tuh. मेगना मिथारबाय ओंखारबाय बेरायनो दौदो नै जोंहा जानो रेडि खालामगासिनो खायसे जाग्रोबाय जोंहा नै नाथुर बाथोन अमा लकेल दाउ ना नानि खर' होजि साम' बोरै साम'दो दालिदो खारै जोंहाबो जानोसै आइया निरामिस दिनै एख' जाया सांआया एख' जाखाया दाउबो जाखाया माबो जाया निरामिसल' जाबाय दे इनि बागैबो जों जानो मोनसिगोन जाबाय आंनो नांला दे आखानो बुरजा दंनिया
जानाया नोंसिनि माबोरै जादों खानाफोरा जोंनो बायदों आंदो फिडबेक हो नों मा फिडबेक क्या बोलता है फीडबैक नहीं बोलता है क्या क्या बोलता है होमबा जानोसै दे जोङो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबोरै नांगौ खिथाबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेयाव फोजोबनोसै बाय बाय थिगसे जानोसै जोंहा जानायखौ देखायबाय थाला लुगैगोन ना इसोरो बेनिखायनो देखायला जोंना दे